गोजोन बेलासिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजाबसिम नायलांगोन। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंबा शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दिनैनि गोदान खौरांफोरावनो दङ। बङाइगावआव 21,000 आइजोफोरनो मुम्मा बिथांखिनि गेजेरजों 10,000 रांनि चेक राननानै होनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि बिबुंथि। क'क्राझार जिल्लानि सालाकाथियाव सिनाय मोनै दुथांफोरा रेलवे ट्रेकआव आइइडि बेफ्रु होनायखौ गोख्रों रावजों सोखारियो बिथाङा। लोगोसे आइइडि बेफ्रुसार होनायनि सायाव सासे सुबुंखौ संदाननाय आरो पुलिसआ गोख्रों संदानगासिनो दं होननानैबो बुंथियो बिथाङा। लोगोसेनो क'क्राझार जिल्लानि सालाकाथियाव सिनाय मोनै दुथांफोरा रेलवे ट्रेकआव आइइडि बेफ्रुसार होनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ गोख्रों संदाननानै साजा होनांगौ होनना सरकार आरो पुलिस खुंथायनि खाथियाव दाबि दैखांदों। फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो सनितपुर जिल्लानि धेकियाजुलियाव आसा आरो आटसु लोगोसे साहा मजुदर संघनि जुथायै बानजायनायाव गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुदों। लेन्ड पाट्टा आरो साहा जनगोष्ठीफोरनो एसटिनि मान मर्यादा होनांगौनि दाबिजों गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिदों बिथांमोना। आखायाव प्ले कार्ड, बेनार, फेस्टुन लानानै बिजेपि सरकारनि हेंथायै गोख्रों बिजाथाइ फोरमायदों बिथांमोना। मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल जुनियर कलेजनि फरायसुलि 1 नं बालापारा गामिनि मौसुमि नार्जारिया गावनि नखरनि उन्दुग्रा खथायाव दौलें लाना गावखौ फोजोबना लादों होननानै खौरां मोननाय जादों। नाथाय बे अनसुलि फरायसुलिया गावनि जिउखौ मा जाहोननि थाखाय फोजोबना लाखो दासिम जेबो खौरां मोनथ'नाय जायाखै। बेनि जाहोनखौ चिरां पुलिसआ दासिम नायबिजिरगासिनो दं होननानै खौरां मोननाय जादों। चाइनायाव सिलभार मेडेल देरहानाय कमल कुमार बर'खौ गुवाहाटि लकप्रिय गपिनाथ बरदলৈ बिरखं गाथोनाव बरायदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बाथौफुरि गामिनि कमल कुमार बर'आ थांनाय अक्ट'बर दाननि 14 खालारनिफ्राय 20 खालारसिम इमिसेन चाइनायाव खुंजालांनाय जिथि वर्ल्ड कम्फु चेम्पियनशिप 2025 मायथाइनि मुलुगनाङारि गेलेनाय बादायलायनायाव भारत हादरनि जानानै गेलेनानै सिलभारनि मेडेल देरहानो हादोंमोन बिथाङा। मैया बिथांखौ गुवाहाटिनि लकप्रिय गपिनाथ बरदলৈ बिरखं गाथोनाव गेलेनानै फैनाय समाव बाक्सा डिस्ट्रिक्ट असु एस'सिएशनजों लोगोसे नखरनि बिमा बिफा आरो गामिनि रायजो राजाफोरा बरायनानै खौरां मोननाय जादों। 26 अक्ट'बराव बाहागो लागोन अन्थाइबारि माया क्लाब आरो लाइब्रेरिनि जानो गोनां 5थि मुंख्लं दि जाब्रां गोसोखां जोलुर बादायलायनायाव देंखोगिरि आसा बर' बिथाङा। बेजों लोगोसेनो अन्थाइबारि माया क्लाब आरो लाइब्रेरिनि जानो गोनां 26 अक्ट'बराव 5थि मुंख्लं दि जाब्रां गोसोखां जोलुर बादायलायनायाव बर' सावथुननि मुंदांखा फावखुंग्रि रिंकि ब्रह्मआबो बाहागो लागोन होननानै खौरां मोननाय जादों। फैगौ 30 अक्ट'बराव चिरां जिल्ला खुंथाया मोनसे मिनि माराथन खुंगोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय बादायलायनाया आलादा आलादा जागोन होननानै खौरां मोननाय जादों। गोसो गुदुं बादायारिफोरा 29 अक्ट'बरनि गेजेराव गाव गावनि मुं आरो थंखौ चिरां जिल्ला गेलेमु बिफाननि मावख'आव जमा होनो हागोन होननानै खौरां मोननाय जादों। मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां चाइनायाव खुंजानाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 आव आसाम बड'लेण्डनि बर'नि सासे फिसा दिप्ति बसुमतारिया भारतनि जानानै बाहागो लादों होननानै खौरां मोननाय जादों। अखिल हिन्दीभाषी युवा छात्र परिषदनि मिरु गाहाय नेहाथारि रामनिवास कुमार आरो क'क्राझार जिल्ला कमिटिनि आफादगिरि गपाल प्रसादनि दैदेननायाव मैया क'क्राझार चिरां उदालगुरि बाक्सा आरो तामुलपुर जिल्लानि मोनसे थान्दै हानजाया बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ लोगो हमो आरो छठ पुजानि गाहाम हामलायनाय बावो होननानै खौरां मोननाय जादों। हाग्रामा महिलारि बिथांखौ लोगो हमनानै हिन्दी रावारि सुबुंनिफ्राय सासे नमिनेटेड एमसिएलए होनांगौ होनना बिथांमोना दाबि खालामो आरो बिटिसि ओनसोलनि गासै 120 छठ पुजा कमिटिनो 20,000 राङारि अनसुंथाइ होनायनि थाखायबो खावलायो होननानै खौरां मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।